बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बाक्सानि जरासे बोराय बुरैया प्रमद बर'निसिम सहायनि आर'ज खालामदों। बाक्सा जिल्लानि जरासे बोराय बुरैनि सात जारला संसार जानाय। थांनाय 15 बोसोराव बिपि खुंथाय गोहोआव थासेयावबो जेबो हेफाजाब होबोआखै आरो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनबोयैनि अजद। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय ककलाबारि हरिसिङानि थागिबि जरासे बोराय बुरैया रावबो गैजारोङैजों दिन हाजिरा मावनानै संसार जाबोदोंमोनब्लाबो दिन हाजिरा मावनानै जानो हानाय थासारियाव गैया। बुरैया गुबुननि नखराव थोरसि लथा सुनानै रां खामायनायजों लोगोसे मैगं थाइगं बुथुमनानै हाथाय बाजाराव फानहैना जा रां मोनो बेजोंनो बोथिसे ओंखामनि जगार खालामो। सरकारनि रेशन कार्ड गैजारोङा जाहोनाव सरकारनि माइरं मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बोराय बुरैया। बेल' नङा, बोराय बुरैनि थाग्रा न'आ बायला जिल्लानि जाहोनाव अखानि दैया न' सिङाव गोग्लैनो हमदों। दानि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम सहायनि आर'ज खालामदों बोराय बुरैया। नैथियाव दङ फिलिपिन्स हादराव मिलिटारिफोरनि उरां जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव दासिम सा 19 मिलिटारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 40खौ रैखाथिजों बोखांनो हानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे उराङाव गासै सा 92 मिलिटारिफोरखौ लानानै फैनाय जादोंमोन। थामथियाव दङ बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मन्थ्रि बिबान मोननो हागौ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया केबिनेटआव गिबि खेबनि थाखाय नैथि फारिलाइ फेहेरनो थांगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला मदि सरकारनि नैथि हाबाफारिनि मन्थ्रि आफादनि जोबथा फारिलाइया थियारि जाबाय। मदि सरकारनि मन्थ्रि आफादनि फेहेरथायाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ हांख्रायनाय जादों। बे समाव मदि केबिनेटआव सा 53 मन्थ्रि दं। सुलुं मोननाय बादिब्ला गिबि खेबनि थाखाय मन्थ्रि आफादखौ फेहेरथाय होनानै गासै सा 81 मन्थ्रि थिसननाय जागोन आरो गोदानै सा 28 मन्थ्रि थिसननाय जादों। बेवहाय आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि मुङा गिबि सारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि बान्थाखौ मोनबा गामिनो दान होदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगाङाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादियै मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावफुंनो आखायाव लादों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बिटिआरनि मुसलपुर बियाबनिफ्राय रायजो राजाफोरनि मददजों देरहालांनानै मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि दान बान्थाखौ मन्दिर, बाथौ थानसालि, ब्रह्म सिबिसालि, नामखर, गिर्जा, मस्जिद बायदि धोरोम फसंथानफोरखौ लुफुंनो थाखाय मुसलपुर हालामनि गामियाव दिनै सावकसि, बादुलिपारा, फकपुर, जिखाय खना, बारिमुख बर' सुबा, उदालबारि पुब सुबा आरो रानिपुर राफा सुबा गासै दरबा गामियाव 3 दाननि दान बान्थाखौ गथायना होयो। बिनि अनगायैबो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव मुसलपुर बियाबनि गामिफोराव गावनि दान बान्थाखौ राननानै होलांबाय थागोन होननानै बुंथियो। बाथियाव दङ बिस्वजित दैमारिया केन्सार बेरामिनो अनसुंथाइ रानदों। फेरगावनि बड'लेण्ड आलासि जिरायसालि नयुङाव दिनै गासै सा 37 केन्सार बेरामिफोरनो साफायाव 20,000 राङै अनसुंथाइ चेक राननानै होयो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि बियाबनि सिङाव बेबायदि केन्सार बेरामिफोरनि हेफाजाबनि थाखाय आर'जलाइ मोननायाव मोजोमसे हेफाजाब होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। STF पुंजिनि ओनसोलनि गोरिब गुन्द्रा बेरामि रायजो राजाफोरनि थासारिखौ नुनानै बे हेफाजाबखौ होनाय जादों। खौरांगिरिनि सोंथियाव माखासे सोंथिनि फिननाय होनानै बिस्वजित दैमारिया माखासे जौगायै थासारिखौ जौगाहोनो राहा लादों आरो फेरगावनो सरकारनिफ्राय गायसननो गोनां जौमा कलेजनि थाखाय हा-हु जायगा नायगिदिंनाय जादों आरो बेजों लोगोसे खेल' इन्डियानि थाखाय गेलेग्रा फोथारबो नायगिदिंनाय जादों होनना बुंसारो। दथियाव दङ दरंनि इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय। आसामनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चन्द्रम'हन पाटवारिया मैया दरंनि इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसार जीवन नरेन कनवारखौ सासपेन्ड खालामदों। इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसार जीवन नरेन कनवारा बारग' हान्थामेला बिफाननि अफिसार सन्जीब कृष्णजों लोगो जानानै आयेन बेरेखा रां बोखांनायनि दायाव सासपेन्ड खालामजादों। मख'नो गोनांदि सासपेन्ड खालामजानाय इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसारा जानबुंजों सावरायज्लायनाय मोनसे कल रेकर्डआ भाइराल जादोंमोन। स्निथियाव दङ क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय हगमाबिल गामिनि थागिबि मोनाबिलि ब्रह्मआ थांनाय 2 जुलाइ खालि कर'नाजों गाग्लोबजानानै रुंसारि जायो। बिथाङा CISF आव साख्रि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों।
दुखुनि बाथ्रा दि बिथाङा थैनाय समाव अनजालि बिसिजों लोगोसे 2 फिसाफोर दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।